Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायलांगोन होननानै। आङो नै दिनैहाय मर्निंआव माने आं क्रिसाननि बाबानो बा आंनि हासबेन्डनो ब्रेकफास्ट बानायदों आरो। ब्रेकफास्टआव माने आङो रटि बानायदों ओमफ्राय प्लास ओंखामबो आरो माने ओंखामखौ जागोन ओमफ्राय रटिखौहाय बियो खामानियाव लानानै थांसिगोन आरो पेकिं खालामनानै लान्चनि थाखाय लांसिगोन आरो। ब्रेकफास्टआव ओंखामखौ जालांसिगोन ओमफ्राय बेजों लोगोसे आं बानायगोन आलु भाजा आलु भाजाथ' नङा आलु बाथोन बायदि आरो लाब्रा एवथाबनाय आरो बिदि रुटिजों जानो एसे मेट्स जायोना बिदिया ओंखायनो आं बिदि लाब्रा सिस्टेम नुदों आरो भाजा बानायाखिसै आङो ओमफ्राय नै आङो दायो रुटिखौ नागासिनो बारा बुरजा नङा आरो अनलि मोनब्रैल' बानायदों आरो आङो माने मोनथाम बेयो लानानै थांगोन खोमा ओमफ्राय मोनसेखौ आं जानोसै आरो आंनि थाखाय जासिगोन मोनसेया ओरैनोथ' मालाबा बांसिन ओंखामानो लाङो ओमफ्राय दिनैहाय रुटि लांनो होनायखाय आं रुटि बानायनानै होबाय आरो एखमबा ओमफ्राय बिदि ओंखामफोर लांबाथाय ओंख्रि हरदेरनांगौ जायो आरो ओंखामफोरखौ भाजाफोरजों जानो भाजा मोनसेल'फोरजों जानो एसे बायोना ओंखायनो रुटिया साबसिन जायो आरो आलु भाजाफोरल'जोंबाबो ओंखामल'बा बायो ओंखायनो आं मालाबा रुटिबो हरो आरो गाव रुटि लांनो होनबाथाय रुटि हरो ओंखाम लांनो होनबाथाय ओंखाम हरो आरो ओमफ्राय नै आलु भाजायाबो जाबायानो मोनबाय आलुजों लोगोसे आङो गाजर दरसे होदोंमोन आरो ओमफ्राय टेस्टि जादों आरो आरामनो एसे बानलु गोसा होबाय थाइथामसो होनानै ज्रोमनो बाथोन रखम बानायदों आरो ओमफ्राय आङो नै रुटिखौ एवनो थाखाय थावाखौ जानहरबाय अर गिदिर होनानै माने थाब फोमोननोसै आरो थाब जानाय बायदि ओरै क्रिसायाबो बिबौजों दंमोन आरो बे टाइमाव बेखौ लाथ'नायावनो माबार मावबाथाय टाइमा माने मिलाया मालाबा बानानै मावबाबो माने उलु खुसु खालामबाय थायोना बैखौ नांगौ बेखौ नांगौ एखे दल' थाथेराना ओमफ्राय खिथुआ गलांबाय थायो बारल'बाय थायो ओंखायनो बानानै मावबाथाय एसे दिगदार जायो आरो बानानै खामानि मावबाथाय आंखौ सिंबो सायो दाना सिगाङावथ' बिदि साफेरामोन ओमफ्राय बे अपारेसन जानायनिफ्रायथ' बेखौथ' बयबो मिन्थिखागौ सि सेक्सन जायोबा सिजारियान डिलिभारि जायोबाथाय बिदि सिं सानाय एसे प्रब्लेम जायो होननानै बयबो मिथिखागौ ना बेखौ बानानै एसे बुरजा खामानि मावबाथाय एसे हेभि खामानि मावबाथाय बिदिनो मोननै मोनथाम खामानि मावबाथाय सिङा सायो आरो ओंखायनो आं बारा बानानै मावनो हाया मानसिखौ सानसुनि जानायखौथ' एखमबा आं मावो आरो आं मामिखौ लाबाथाय बिबैया सङो ओमफ्राय बिबैया मामिखौ लाबाथाय आं सङो आरो माने उन्दुनायाबो बियो बिबैजोंबो उन्दुआना रावजोंबो उन्दुलाङा बेयो बिमाया बानानै फुथुआबानो उन्दुलाङा ओंखायनो फुथुनायाव एसे दिगदार जायो आरो बिसिनायावबो थाबावासो बाजानानैनो उन्दुबाय थागोन बे सिखारजासिम बेबायदि आरो बेनो जै गाव उन्दुनो ओंखारनाय टाइम जानानै बिमाजों थाबाथाय बे खामानिफोरखौ बिबैया मावनांगौ जायो आरो ओंखाम ओंख्रिफोरखौ बिबैया संनांगौ जायो बिदिनो एखमबाथ' खेबसेनो फुङावनो संखाजोबो आङो बे ओंख्रिफोरा एखमबा रेडि थाखाबाथाय बे बिफानो फुङाव संनाया ब्रेकफास्ट संनाया बेयावनो ओंख्रिफोरखौ खेबसेनो सानसुनिबो संखाबाय ओमफ्राय ओंखामखौल' एसे संग्रोनानै ओमफ्राय सानसुनिखौ एक्सट्रा सानसु टाइमाव जेला जानोसै जेला जानो आरो ओंख्रिफोरखौ संग्रोखानानै एखमबा बेबायदि खालामो ओमफ्राय दिनैहाय आङो नै फुंनिखौल' बानायग्रोदोंमोन आरो ओमफ्राय दा सानसुनियाव माने मा जायो नायनोसै आरो बे फुंनिखिनिखौ जानानै लाग्रोनोसै आं रुटि एसे जानोसै ओमफ्राय रुटि मोनसे जानोसै ओंखाम एसे जानोसै आरो ओमफ्राय इसोरथ' आइ बाबामोनाथ' जाया इसोर सालोंनानै थायो इसोर फुङाव ब्रेकफास्ट खालामानो आरो जेबो जाया मालाबाल' उखैनाय बायदि मोनबाल' ओंखाम संनायफोर आग्लायनायफोर थाबा बेखौ जायो आरो ओमफ्राय नै अलमस्ट एवखांनोसैयानो आङो रुटिखौहाय गासै मोनब्रै एवबाय आरो आं नै माबायदि जादों रुटि एवनाया आङो बै मोनसे जे खुला आथा मोनोना बेखौ आं बानायनो रोङा माने एसे टाइम लायो बेयो एसे गोबाव नानांगौ जायो ओंखायनो आं बे पेकेटनि आशीर्बाद आथाया बेखौसो बिहरो आरो बेयो माने दसेनो जायो नानायावबो नों एसे दसेल' नाबाबो माने नरम गुरै आराम जायो आरो ओंखायनो बिदिबा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैनोब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो बेल आइकनखौबो थुना लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांमोननिसिम सहैयो आरोबाव नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइकबो खालामनो दाबाव दे नोंथांमोना आरो हायोबा अननानै शेयारबो खालामलायदो आरो एसे मोजां सापर्ट खालामलायदो आंबो ट्राइ खालामगोन आरो जेसे हायो एसे मोजां भिडिअखौ लाबोनो नोंथांमोननि गेजेराव नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय एभ्रिवान गुड नाइट